हेलो एवरीवन, दा जाबाय टाइमा फुंनि 7टा। नै जोंना एसे सिखारनाया लेट जाबाय मानोना मैया बिराद मेंदोंमोन फुंनि 4टायावनो सिखारनानै। लास्ट डे शुट जोंनि 4th डे नैयावनो लागोन, नैबे लकेशनावनो जों थानायावनो। दा जों मेकआप स्टार्ट खालायनोसै। कमप्लिट जाबाय जोंना मेकआपआ। नाय ओमफ्राय मोनसे प्रब्लेम जाबाय। प्रब्लेमा मा? नैबे स्टेना नै ग'प्र'नि नैबे स्टेना नै फारसेया बायखानायमोन, नै फारसेया। ओमफ्राय दा नै फारसेयाबो बायना होबाय। ओरै उल्थायलाय ओरै फाल्थायलाय खालामबाय थानाय जायो नालाय, आंनिथिं खेबसे लानाय जायो, भिउनथिं खेबसे लानाय जायो, ओरै फिदिंबाय थानाय जायो नालाय बायलांबाय। ओमफ्राय दा उफाय गैया, आं आखाइजों लागासिनो। दाना थांनो रेडि जाबाय मार्केटाव। ओंखारबाय सानै थाङानो, जोङो साब्रै थांसै। फुंबिलि, आं, लिदादा, ओमफ्रायो बिरगाव माबा सिनेमाट'ग्राफारा। जों साब्रैजों थांसै। जानांगोन जायाबाबो। आं बायनांसिगोन। चलो चलो। जोङो सफैबाय मार्केट। बेयाव नायग्रोनोसै माबायदि मोनो। फसायाबा आरो बेलेगाव थांबावगोन। आं बेखौ लाबाय, मोजां नुदोंना नुवाखै?
दाना जों फैलायबाय जानो मा जागोन आइसक्रिम खाबि जायो आइसक्रिम फुसका मोनोबा फुसका जानोसैमोन मोनाबालाय आइसक्रिम जानांसिगोन उफाय गैला चाय मिलेगा जोङो आइसक्रिम जानो फैनाया लस्सि मोननानै आइसक्रिमखौ लायासै रावबो लस्सि लोंजोबसै नै दा जाबाय टाइमा 4:46 ओमफ्राय जोङो ओंखारनोसै बेनिफ्राय चेक आउट खालायनोसै एयारपर्टआव थांसै ओमफ्राय गुवाहाटी सफैबाय जों गवा एयारपर्ट सफैबाय मुम्बाइ एयारपर्ट दा टाइमा जाबाय 9:17 ओमफ्राय बिनिफ्राय गुवाहाटी फ्लाइट दङ 2:30 जानो माखासे जोंनाव बबेबा आन्दायबाय जोंसो गोमाखोना बिसोरसो गोमाखो नैबे जाबाय मुम्बाइ एयारपर्ट ओमफ्राय जोङो मालफोरखौ दा लाथ'नांला मानोना जोंना फ्लाइटआ कानेक्टिं फ्लाइट माल जिनिसफ्रा बे फ्लाइटनिफ्राय डाइरेक्ट बै फ्लाइटआव बै फ्लाइटआव थांखागोन गुवाहाटी फ्लाइटआव डाइरेक्ट हरखासिगोन बिसोरो मालखौ जों बेयाव लानांला जोङो डाइरेक्ट फ्लाइटआव गाखोबानो जासिगोन मालफोरा डाइरेक्ट थांखासिगोन गुवाहाटी बोरो थायो होबाय थाखो माखासेया गोमाबाय आमला जुलि माला हेला लालो जोंना चेकिं जाखाजोब्बाय लागेजाथ' थांखासिगोन डाइरेक्ट ओमफ्राय सिकिउरिटि चेक जाखाबाय ओमफ्राय दा जों नेक्स्ट फ्लाइटनि थाखाय नेनांसिगोन 2:30सिम दा मात्र जादों 10थाल' जादों सेस 2:30सिम नेनांगौ रेस्टुरेन्टआव फैबाय जों जानोसै दा egg white and chicken in multigrain itu 1500 be 1500 be 2500 be 900 nebe 600 मा दङ एग दङ ओमफ्राय चिज दङ एयारपर्टनि भिखारि जों ओरैनो बेरायहैलाबायनोसै दसे माथो खालायनो 2:30सिम
जाबाय दा थांनो गुवाहाटी मुम्बाइनिफ्राय गुवाहाटी थांसिगोन दा ओइनै फ्लाइटआ